खुलुमबाय लोगोफोरा आरैमोन नोंसोर माबोरै दं आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ आं नै दा साफारियाव थांनो ओंखारलायबाय आरोना आंना खामानिया जालायबाय माने दा आं माने साफारियाव एसे खामानि दं आरोना बेयाव थांना फैग्रोनोसै लोगोफोर आं थांनायजों लोगोसे आं मा लायनो थांगोन साफारियाव नोंथांमोनहा नाय आरोना आं दख'नाखौ माने माबा मोनसे खालामनो होदो आरोना नोंथांमोनहा नायबाय थानो हागोन आं बिदिब्ला थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोननो देखायलांबाय थागोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर बिदिब्ला आं थांबाय थानोसै आरोना देखायगोन र' लोगोफोर आंनि दख'नाखौ स' फाइनालि लोगोफोर आं मोनफैबाय आरोना दा नै माने बिदि बानायनो होदोंमोन माने आङो लांनो फैदों मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो दाबाव नै गांसेया दिपालिनि आरोना नै बियो हाबा जानो नांथारगौनो आसोलनो आंखौ एकदमबारे इमारजेन्सि खालामहरथारबाय ओंखायनो नांब्रबनो फैथारबाय स' बिदिबा लोगोफोर आं दा लानानै थांबाय थानोसै दा दसेनि उनाव लोगो मोनगोन गैया आरोना लोगोफोर बर मोनबाबो लांबाय थानांगौ जाबाय नांथारगौ नै नङाबा गाज्रि मोनगोन ना ओंखायनो लांफैनानै हरबाय आं दा थांबाय थानोसै लोगोफोर न'आव मोनफैफिनबाय आरोना आङो दा दख'नाखौ देखायनो र' गांसेखौ हरबाय आं एनो दिपालिनो हाबायाव गानोनो मालाय हाबायाव थांलालां गाइसफोर देहाया बिराद उसुख लोमजानाय मोन्दों माने दिनहराव थिगसे लोमजादों आङो सानाव रेस्ट लानो मोनाबाथाय लोमजायो माने दसेबाबो रेस्ट लानो मोनाबाथाय लोमजायो रेस्ट लादावो नालाय रेस्ट लानो मोनाबा लोमजायो माने र' लोगोफोर दख'नाखौ देखायनो आं नोंथांमोननो गोजामसो आरोना होमबाबो एसे माने डिजाइन बनायबाय आरो बे माबायाव बारां खानायल' लोगोफोरनि दख'नाया बेनो आं बेखौ फानहैदोंमोन आरोना बे माने रुबैया दख'नाया माने रुबैया नङाबाथाय खायाबाथाय बेनिखायनो गाननोबो एसे कमफर्टेबल जागोन नायनोबो एसे कमफर्टेबल जागोन नायनो मोजां मोनगोन एसे साननानै आंनि फारिबाय माबायदि नुदों लोगोफोर सिख्लाफोरा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदे आगैमोन दख'नाया खिन्थु बोरायथ' नङामोन खनसेल' गानदों आङो बायनाया एसे गोबाव जाबाय आरो बे फार्स्ट ओंखारनाय फार्स्ट टाइमावनो बायदोंमोन माने आङो दख'नाखौ ओमफ्राय गाननाय जायाखैमोन आरो खनसे ना माल' गानदों आं बेनोसै लोगोफोर आं दा नोंथांमोननो दख'नाखौ गाननानै देखायबाय आरोना मोजां नुवालाय लोगोफोर मुरथि नालाय ओरैनो गानसाबसै आरो आंनि खामानिया नै लोगोफोर बेखौ सोलोंनो फैदों थेंक इउ जोंना एने बायद'आ बेनो फोरोंबाय दं आरो दा बेखौनो सोलोंनो फैदों लोगोफोर बे बायद'आ फोरोंदों आरोना स' बिदिब्ला आङो हानानै लाबोबाय थानोसै दानि टकमान देखायदोसो दे गस्ला सुथाबनो सोलोंदों गिबियावनो पेपारखौ हाग्रोनानै लानांगौ गस्ला सुनो सोलोंदों लोगोफोर ब्लाउस गांसे सुनो हाबाय लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै आरो दिनै जाथ'बाय 2 घन्टाल' नालाय 2टानिफ्राय 4टासिम लोगोफोर
नै लोगोफोर रेस्टुरेन्ट गोदाननो अपेनिं जादों दिनै जानो फैलायबाय जोङो रेस्टुरेन्ट गोदाननोहाय लोगोफोर जाना नायनो हाबनानै मा मा मोनजायो नायनो মানে মাম্পি কিয় আনিছো মাম্পি মই পুৰা একেলগে পালো কিন্তু মাম্পিৰ মনৰ পৰা জাগৰা ফেলে লোগোফोरनो ৰেষ্টুৰেণ্টখন খোলাৰ কাৰণে কেনেকুৱা লাগিছে কাৰণ তাই ফাষ্ট ফুডৰ ৰেগুলাৰ কাষ্টমাৰ বুলি ক'লেও বেয়া নহয় এতিয়া মাম্পিৰ ওচৰলৈ যাওঁ আৰু মাম্পিটো এখন ৰেষ্টুৰেণ্ট খোলাৰ কাৰণে কেনেকুৱা লাগিছে এনেও জানে আমি দুজনী যা ছোৱালী কিন্তু रेस्टुरेन्ट गोदाननो लोगोफोर जों दा बेयाव साहा लोंनो होननानै थाफैबाय आरोना लेंहरबाय नालाय डेक'रेटफ्रा मोजाङानो जादों मोजां साजायदों लोगोफोर नोंथांमोनहाबो माब्लाबा जोंनि जायगानिबो हाबफैनो हागोन পুৰা ফাষ্ট ফুডৰ ৰেগুলাৰ কাষ্টমাৰ তাই নিজে ঘৰলৈ লৈ যায় মই হওক মোৰ বান্ধৱী হওক আৰু নিজৰ ল'ৰা ছোৱালী হওক সদায় লৈ যায় বুলি ক'লেও বেয়া নহয় সপ্তাহত 7 দিন থাকে তাৰে 5 দিন নিয়ে বুলি ক'লেও গম পোৱা নহয় দেখাই আছোঁ ৰ'ব जों जाबाय थानोसै दसेनि उनाव लोंनो फाइनाली लोगोफोर जोङो नै रेस्टुरेन्टनिफ्राय ओंखारबाय जाखांबाय लोंखांबाय स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय